जोंनि इउपिपिएल जिथु दोलोआ जोबोद बाख्नायथावना मानो होनब्ला जों सिगांनि आरो दानि जों रिजायनाय नायोब्ला जोंहा जेबो गोरोबनाय जों मोननो थाङा दिनैनि दिनावहा इउपिपिएल दोलोआ 100%खा जोंहा देरहानाया बेनि गेजेरावहा जोंनि इउपिपिएल दोलोआ रायजोफोरनो जिखिनि जोंहा अनसुंथाइ होनांगौ बेखौ जोंहा रायजोफोरा जेबो बुजिनो थाखाय जोंहा बाखि गैला बिथांमोना दिनै बेसेबांखिनि खामानिखौ मावनाय नुनानै दिनैनि दिनावहा बिसास खालामनानै दोलो नोगोरैहै जोंहा समष्टि हिसाबैयानो जा प्राइमारि हिसाबैनो जा रायजो राजाफ्रा फोथायनायनि गेजेरजों 100% भटखौ होनानै दिनैनि दिनावहा जों देरहासार जानो हागोन आरो बेल' नङा जोंहा दिनैनि दिनाव प्रमद बर'नि बिथांनि दैदेननायावहा इउपिपिएल दोलोआवहा जिमानखिनि जोंनि बे बिटिआर ओनसोलावहा डेभेलपमेन्ट खालामनो गोनां दङमोन बे गासै डेभेलपमेन्टफोरा बिथांमोननि जुगिदिहै मावफुंसार जानायनि गेजेरजों दिनै पाब्लिकनि आमोलावहा नोजोराव नांनानै जोंहा देरहानायाबो मोनसे जोंनि थाखाय रोखा जानानै दङ बिथांमोना इयुननि समावबो जिखिनि खामानि मावनो थाखाय थांखि लादों बे थांखिफोराबो जोंनि पाब्लिकनि नोजोराव बिसाक मोनसे जोंनो होबाय मानो होनबा दिनैनि दिनाव बिथांमोना जि मावदों शिक्षानि बिभागावनो जा बा बेक्तिगत मोनसे ओनसोलावहा जौगासारनायानो जा मोनफ्रोमबो आमोलावहा रोखा बिथांमोना जोंनो प्रुफ होगासिनो दं दिनैनि दिनावहा बिपिएफ दोलोआ गावबागाव समष्टि हिसाबै जि बिथांमोना बिसायख'थि गेलेनो नागिरदों बिथांमोना गेलेनायनिसै गेलेयैयानो साबसिन होननानै आं बुंनो सानो मानो होनब्ला दिनै जोंनि धोनस्रि समष्टियावबो बिथां प्रेस मोसाहारि बिथाङा दिनैनि दिनाव जुदि इलेक्सन गेलेब्ला बिथाङा गावखौनो भबिष्यतखौ मोनसे गोरोन्थि खालामनानै लानाय आं बुंनो सानगोन आरो मानो होनबा दिनैनि दिनावहा बिथांमोना 17 बोसोर सरकार खुंनायनि दिनावहाय जिखिनि मावनांगौमोन बिथांमोना मावनो हायाखिसै बेवहाय जोङो जातिगत हिसाबै बुंनो थाङोब्लाबो गोदोनि बिथांमोननि खुंनाय समावहा मोनफा दिनै गाबोन एसे बेबायदि दावराव दावसि जों भुगिबोनो गोनां जादों आरो बे बाथ्राखौनो दिनै पाब्लिकफ्रा जोङो सिगाङावहा प्रुफ होदों आरो बिटिआर सरकारा जोंनो मावनायनि गेजेरजों जों बे प्रुफखौ मोननो हादों दिनै फैलाव बसुमतारी बा जोंनि बे प्रेस मोसाहारि जे धोनस्रि समष्टिनि बिपिएफनि बिथाङा केन्डिडेटआ दिनैनि दिनावहा बिथांमोना माबा मोनसे कारनावहा जुदि बेबायदि फाव फान्दायनानै जोंनि गेजेराव जुदि राजनिति गेलेब्ला बिथांनि थाखाय बे गेदेर खहा होनना बुंनो सानगोन आरो मानो होनोब्ला बिथांमोना जिखिनि थाखा फैसा खरसा खालामनानै बबेबा मोनसे प्राइमारियावनो जा बबेबा मोनसे टिमावनो जा थाखा फैसा होनानै बिथांमोना गावसोरनि गुन्दागिरि खालामनानै गावसोरनि गेजेरावहा बिपिएफ दोलोनि मेम्बारफोरखौनो इउपिपिएलनि मेम्बार होननानै बिथांमोना दिनै जइन होगासिनो दङ जोंनि बे धोनस्रि समष्टिनि रौता स्टेसन प्राइमारियावबो थांनाय सप्तानि सिगां बिथांमोना गोबां बेबायदि फाव फान्दायनानै गावसोरनि मेम्बारखौनो गावसोरनो जइन होनानै बिथांमोना दिनै प्रमान होदों आरो रायजोफोरखौ मोनसे गोनो गोथो बेबायदि बेले बेजे खालामनो सानदों बिथांमोना दा बेखायनो आं बेखौनो बुंनो सानदों बिथांमोना दिनैनि दिनावहा इलेक्सनखौ गेलेदोंब्लाबो बिथांमोना थाखा फैसाखौ खरसा खालामालासिनो आं साधारन मोनसे पार्टि हिसाबै सन्मानखौ लाखिनानै गेलेब्ला आं मोजां जागोन होननानै सानो आरो दा बेखायनो आं खावलायदों बिथांमोननिसिम जिखिनि बिथांमोना वार्कार हिसाबै बिथांमोननि जानानै खामानि मावदों बिथांमोननि गेजेरजों खामानि मावालासिनो दाबो सम दङ बिथांमोना जोंनि इउपिपिएल दोलोआव जइन जानांगौ जोंनि समाजनि थाखाय मोजां खामानि मावनांगौ आरो ओनसोलनि गावनि डेभेलपमेन्ट जानायखौ बिथांमोना सिन्था खालामनांगौ आरो गावनि बेक्तिगत जिबनावहा मोनसे लाभालाभखौ बिथांमोना दिनैनि दिनावहा खालामनानै लानो नांगौ बिथांमोना दिनै जोंनि धोनस्रि समष्टिनि जितु रौता स्टेसनावहा जों गावबो मोनसे प्रमान मोनखादों जों जेरै वार्कार हिसाबै दिनैनि दिनावहा जोंहा जिखिनि खामानि मावदों मोनफ्रोमबो जोंनि बे मिटिं प्रग्रामफोरावहा दिनै लैहोर ज' खामानि मावनायनि गेजेरजों बिथांमोनाबो प्रुफ मोननानै आरोबाव मोनसे आग्रह जानानै मोनसे सिमां सुजानानै फैबाय थानाय जोंनि बे बिसायख'थि जितु बिटिआर इलेक्सन बे समावहा बिथांमोना भट होनो थाखाय रोजा सुबुंफोरा मोनसे थांखि लानानै दिनै गेरान्टि लानानै मोनसे इयुननि भबिष्यतखौ सुजुनानै सिमां सुजुनानै बिथांमोना 100% देरहागोन होननानैबो जों रायजो राजानिफ्राय जोंहा मोनसे प्रुफ मोननो हादों आरो बेखौबो जों दिनै बुंनो हागोन दिनैनि दिनावहा जोंनि बे बिटिआर सरकाराव इउपिपिएल दोलोआ देरहानाया जोंहा रोखा जाबाय होननानै आं बुंनो हागोन खैथासो मासि लानानै देरहागोन मासिखौ जों दिनै बुंनो थाङोब्ला जोंहा मोनफ्रोमबो समष्टियावनो जोंहा रोखा जाखाबाय होनना बुंनो हायो मानो होनब्ला बे जों बुंनाय बाथ्रा नङा दिनै रायजो राजा बिथांमोनानो जोंनो मोनसे प्रमान होदों दिनै मोनफ्रोमबो जोंहा बे मिटिं दावथिङावहा बिथांमोना लैहोर फैनानै जोंनो मोनसे प्रुफ होबाय बेखायनो आं दिनै 40टा समष्टियावहा खमायब्लाबो आं दिनै 35टानि गोजौआवहा जोंहा रोखा जाबाय होननानै जों बिथां रायजो राजाफोरा जोंनि सिगाङावहा जोंनो प्रुफ होदों बेनो जोंनि मोनसे 100% देरहानाय जों बुंनानै लानो हायो आरो बेल' नङा जिखिनि आद्रा दङ बिथांमोननि थाखायबो जोंहा मोनसे बिटिआर गभर्नमेन्टआ दिनैनि दिनावहा मोनसे थांखि लादों जे बे थांखिनि गेजेरजोंनो जोंहा बे गासैखौबो मावफुंजागोन होननानै बे जिखिनि आद्रा थानाय
समस्ति हिसाबै एसे गोनो गोथो जादों बिथांमोनाबो दिनै जुजिगासिनो आरो बे जों 20 दिन बा 25 दिन 22 दिननि गेजेरावनो बिथांमोननि बे समस्तियाबो जुदि देरहानायनि थाखाय मोनसे थांखि हिसाबै जोंनो फोसावगासिनो दा बेखायनो जोङो बुंनो थाङोब्ला जोङो जिखिनि आद्रा थानाय रायजो राजा बिथांमोना रोखा जोंनि बिदि टनाटन जोंनि हिसाबखौ होयोब्ला जोंहा बे आद्रा थानाय समस्तियाबो जोंहा 40 जोंहा देरहानाय मोनसे प्लानिं होननानै जों सानना लानो हायो आरो बेबायदि दिनै बिटिआरनि सरकारनि थांखिफोरा आरो बेल' नङा दिनै मोननैसो आं बाथ्राखौ बुंनो सानबावो दिनै बिटिआर सरकारा बेखौल' खामानि मावाखै जे दिनै पाब्लिकनि खोथाखौ बिथांमोना खोनासङो गोदोनि दिनावहा बिपिएफ सरकारा जिखिनि खामानि मावदोंमोन बिथांमोना गावसोरनि गोसो बायदियैसो मोनफ्रोमबो खामानियावहा गावसोरनि सार्थ बायदिसो बिथांमोना पाब्लिकनि सिगाङाव खामानि देखायदोंमोन दिनै माबा मोनसे भुल नुयोब्लाबो बिथांमोना पाब्लिकनि खोथाखौ खोनासङाखैमोन नाथाय दिनैनि दिनावहा बिटिआर सरकार जिथु प्रमद बर' सारनि बिथांनि दैदेननायावहा दिनैनि जोंनि बे बिटिआर सरकारावहा बिथांमोना पाब्लिकनि गेजेरावसो मोनसे डिसिसनखौ लानानै खामानिखौ मावदों जाय थांखिखौ जुदि मावोब्ला पाब्लिकनि जुगेदे पाब्लिकआ मोनसे हान्थि आरो मोनसे परिबर्तनखौ सोलायनायखौ मोनो बिनि जुगैदे बिथांमोना पाब्लिकजों डिसकास खालामनानै दिनैनि दिनाव बिटिआर सरकारा मोनफ्रोमबो पाब्लिकनि खोथाखौ खोनासंनायनि गेजेरजोंसो बिटिआरनि जि थांखि बे खामानिखौ बिथांमोना मावफुंगासिनो दङ बेबो जोंनि थाखाय मोनसे परिबर्तन आरो सोलायनाय होनना बुंनो हायो दा बेखायनो जोंनो दिनैनि दिनावहा बेबायदि सरकारखौसो नांगौ होननानै गासैबो जोंहा रायजो राजाफ्रा एकता जानायनि गेजेरजों बा एकता जानानै दिनै फोथायनानै जोंहा देरहानाया जोंनि थाखाय 100% रोखा जानानै थाबाय।